हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे भिडिअखौहाय अनसायनाय होगोन। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, मा नोंथांमोना नैबे सावगारियाव नुनाय गेदेमा बर' सुबुंखौ सिनायो? जुदि सिनाया, अब्ला नोंथांमोना जिंगा दासि, आं दं। बिथांनि बागै फारसेनिफ्राय आङो फारि फारि खोन्थालांगासिनो दङ। लोगोफोर, बिथाङानो जाबाय जोंनि बर' हारिनि गोग्गा गेदेमा सुबुं मानाव गेदेर एक्स IPS रन्जित शेखर मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना सानो नामा मा सासे बर' सुबुङाबो नेसनेल लेभेलनि सार्भिस जेरैबायदि IPS, IAS साख्रिखौ मावनो हायो? मा सासे बर' सुबुङाबो गभर्नर जानो हायो? बेनि फिननाया नंगौ, औ जानो हायो। बेनि बिदिन्थिया जोंनि मेगन नोजोरनि सिगाङावनो दङ। दानिया फैदो लोगोफोर, बिथां सारनि बागै मोनथिनानै लानि। लोगोफोर, रन्जित शेखर मुसाहारि सार बिथांनि जोनोमा 1946 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि खाथियावनो थानाय हथलागुरि गामियाव जोनोम मोनदोंमोन। स्कुलिंनि बागै बुङोब्ला सारा इंलिश मिडियाम स्कुलावनो फरायदोंमोन। PUखौ कमप्लिट खालामदोंमोन इउनियन ख्रिस्टियान कलेजनिफ्राय। बेनिफ्राय ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामदोंमोन सेन्ट एन्थनिस कलेज शिलंनिफ्राय पलिटिकेल साइन्स अनार्स लानानै। दा बेखिनियानोमोन बिथां सारनि इडुकेसननि बागै। दा नेक्स्टआवहाय दङ केरियार। रन्जित कुमार मुसाहारि सार बिथाङा 1967 मायथाइयाव IPS अफिसार जादोंमोन। थामहिनबा 1967 बेट्सनि बिथाङा IPS अफिसारमोन। साख्रियाव थिसनजाखांनायनि उनाव बिथाङा गोबां डिफारेन्ट पस्टआव खामानि मावदोंमोन, जेरैबायदि केबिनेट सेक्रेटारियेट, DIG, IG, डाइरेक्टर जेनेरेल अफ नेशनेल सिकिउरिटि गार्ड्स, डाइरेक्टर जेनेरेल अफ BSF बायदि बायदि। मोनसे बाथ्राया जों बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव दि बिथाङानो नर्थ इस्ट इन्डियानि फार्स्ट सुबुं जायनोखि BSFनि डाइरेक्टर जेनेरेल महरै गिबिसिनै थिसनजादोंमोन। बेनिफ्राय फैयै 2006 मायथाइखौ बिथांनि IPS लाइफनि एज ए पुलिस लाइफनि लास्ट एरा बुंनो हायो बिथांनि पुलिस लाइफ केरियारनि। मानो होनोब्ला 2006 मायथाइयावनो बिथाङा रिटायारमेन्ट मोनदोंमोन IPSनिफ्राय। बेनिफ्राय मार्च 2006 आव रन्जित शेखर मुसाहारि सार बिथाङा आसामनि गभर्नरजों राइट टु इनफरमेशन एक्टनि आन्डाराव चिफ इनफरमेशन कमिशनार महरै थिसनजादोंमोन। बेनि उनाव 2008 मायथाइयाव प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों 45 इयार्स मेघालय रायजोनि गभर्नर महरै थिसनजादोंमोन। According to me, it was the best proud moment for the Bodo community because मानोना रावबो बर' सुबुङानो दिनैसिमबो गभर्नर जानो हाफेराखैमोन, नाथाय बिथां साराल' सासेल' जायनोखि गभर्नर जादोंमोन मेघालय रायजोनि। स' जुदिअ सारा रिटायारमेन्ट मोनबाय गावनि खामानिनिफ्राय, थेवब्लाबो जों दासिमबो गोग्गानो हायो दि जोंनि बर' हारिनिफ्रायबो सोरबा सासे सुबुङा गभर्नर जादोंमोन होनना, रायजो बेंगिरि जादोंमोन होननानै। स' लोगोफोर, भिडिअ'आ बेखिनियानोमोन। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो आरोबाव बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबावबाय थानो मटिभेसन मोनो। जय बर' हारिनि, जय हिन्द।